आयै देग्लाय मागोआव अनासि सावासै नामा आयै? गैया फिसा, सावनो मोनाखिसै। नोमफायाबो माइब्रा माइरंखौनो लाबोना होफैयासै नालाय, ओंखायनो सावनो मोनासै। आलासिफोर फैबायोब्ला, मानसिफोर फैबायोब्ला साहाजों मा होगोन मा थागोन बिस्कुटखौसो लाबोनानै दोनफैबाय आङो। आयै दमासि बोथोरावनो साहाखौ बिस्कुटजोंसो होनोसै, एन्थाब उमनासिजों होनो मोनाबालानो लासिं सिं जाया बे आयै। लासिं सिं जायो जाया नोमफायासो मिथिगौ, आं मिथिया। नोंबो न'आवनो थाया नालाय, बहा थाङो बहा मायो। नोमफाया आंखौसो रागा जोंबाय थायो, खालि सामफ्रामबो बेरायो होनना। बहाथो थांबाय थायो नोंलाय सामफ्रामबो? आयै दा सेंग्रा समावनो एसे बेराया लाखायाबा देनां नोंहामजो लाबोबा बेरायनो मोननाय नङा माथो आयै। लोगोफ्रानो लेंहराबाय थायोबा बोजों थांनो बोजों थांनो। आयै मागोआवलाय सोरथो आलासि फैनो नागिरदों जोंहालाय? बिक्कि फिसा, लोगोफ्रानो लेंहरबाय थायो होननानै, लोगोफ्रानो लोगो लाबाय थायो होननानै नों न'निफ्राय सामफ्रामबो ओंखारलांबाय थानाया मोजां जायाखै फिसा। नों सामफ्रामबो बेरायनो थांबाय थाब्लालाय नोंनि नोमफाया रागा जोंखागोन। नोंनि नोमा नोमफानि खोथाखौबो सान फिसा। नों सामफ्रामबो बेरायबाय थानायनिल' मा जानो? गोसोखौ उदां खालामबाय थानानै मा जानो? एसे सान फिसा, नों सामफ्रामबो बेरायबाय थानायखौ एसे गार। जेबो नङालै आयै, सेंग्रा बैसोआवलाय बेफोरबायदिया जाखायो माथो, बयबो बेरायखायो। दे आयै दिनैनिफ्राय बेरायला दे, खम खालामसिगोन आं बेरायब्लाबो। आयै सोरथो आलासि फैनो नागिरदों जोंहालाय? फैयाहाय, सोर आलासि फैनांगौ? गामिनि मानसिफोरखौ सोंनाङा होनबा? दमासि बोथोराव मानसिफ्रा हाबफैब्ला साहाफोर फुदुंना होआबालाय दमासि बोथोराव मानसिफ्रा गाज्रि मोनगोन माथो। ए रावबो फैया होनबा आयै? आंलाय बेखौनो सोरबाफोर फैयो खोमा सानदोंमोन नों फैगोन होननायखाय। आयै होमबालाय आं सासे आलासि लानानै फैनोसै दे आयै। आलासि लाना फैनो? सोर माबायदि आलासि बेलाय? आयै आलासिखौ लाबोब्लाबो नों आंखौ रायगोनदां आयै? माबायदिथो आलासि बेलाय? रायजानो गिलायनायलाय? आलासि लाबोनायखौलाय मानो रायनांगौ? खोन्थालाय माबायदि आलासि बे? आयै आलासिया रावबो नङालै आयै, आं कलेजाव फरायनो थायोबा लोगो मोननायसो हिनजाव मानसिसो जागोन आयै। हिनजाव मानसि जागोन? औ आयै हिनजाव मानसिसो। आयै नों लाबोनो होगोन ना आयै आलासिखौ? बिक्कि फिसा, नों मानो गोरोन्थि लामाजों आवगायनो नागिरदों फिसा? नों बेफोरबायदि मानो सानदों? बिक्कि, नों दा बे न'आव हिनजाव मानसि आलासि लाबोफालायनायनि सम जाथ'वाखै फिसा। नों गावनि बाथ्राखौ सानग्रो, न'खरनि बाथ्राखौ सानग्रो फिसा। नों गावनि राहानि थाखाय गावखौ सुंथानायनि राहाखौ नागिरनानै लाग्रो। दानो बेफोरबायदि गोरोन्थि लामाखौ दासान, नोंहा सम जाथ'वाखै फिसा। बिदि नङालै आयै, नों गोरोन्थि बुजिबाय। आं लाबोनो नागिरनाय आलासिया नों साननाय बायदि नङा आयै। आं बेजों जोबोर मोजां लोगोसो जालायो, नाथाय जेबो सोमोन्दो गैया। थेवबो फिसा, नों दानो हिनजाव मानसि लाबोनाङा फिसा। नोमफाया आंखौ जोबोर रागा जोंगोन। आरो नोमफाया ओरैनोबा नोंनि थाखाय आंखौ रायखाबाय थायो आरो नोंखौ गाज्रि मोनखादों नों बायजोआव ओंखारलांबाय थानायनि। नों हिनजाव मानसि लोगो दालाबो फिसा। जागोनलै आयै, नों जिंगा दासि। आं लाबोआना, आं नोंखौ मा होनो होननानैसो आनजाद नायदोंमोन। आंहालाय सोर लोगो थानांगौ, नोंखौ आं मागो बोथोराव एदावनायानो आयै। दे नोंबो जावलियासो, बिमाखौनो बिदि एदावलायनो हायो नामा? साहाफ्रा माबा लोंनानै ओंखामफ्रा जाद', खामानि दंसोगारो दिनै। दे जागोन आयै।